हाय रायजो नोंथांमोन आंनि चेनेल नायगिरि साफ्रोमखौबो नै आंना आमगुरा दासो थायहांदों बोसोरनै जाबाय। बोसोरनै जानानै नै देग्लाय बिराद थायदों। आमगुरजों लावजों बादि नांलायगासिनो दं नै। आंथ' सानदोंमोन मैयानि बारजों बायजोबसिगोन नामा होननानै। बारालाय बांद्राय फैयाखै होनबाबो एकदम बार गोरान फैदोंना। बेलायनो बे गासिबो आमगुरजोब नै रायजोफोर थायहांदों दासो। बेलाय बे बैसां गंसे गासिबो आमगुरजोब बियो नैबे लावआसो मानफबनानै लाजोबबाय। मालाबा लाव दानफायबा मोजां देखायगोन आं रायजोफोर। दिनै ओरैनो एसेल' देखायबाय नै मेसेङाव थैनाय बायदि जायो। नै दा बैसागनिफ्राय खिलिजोब्बाय नै बिबारबो लाजोब्बाय। बेनो नै बेन्दोंआ बेनो नै मुराया बियो। रायजोफोर मैयानि बारजों मा बेरा बायलाजोब्बाय। खानो मोना मानो मोनानो साफा बायजोब्बाय बे बेराया। खामानियावसो थांनो ना बेखौसो खानोथाय। बैसाग मास सफैबाथाय बिराद दिगदार बेरा मोनसेबो थाया। नोंसिनिथिंबा माबायदि थांदों लोगोफोर? जोंनिथिं अन्थाइ गैया खालि बारल' बार गोरान। ओरै बे बेरा जोबमोन नै हरैनाबो बायजोब्बाय बै बेरायाबो। खानो टाइम गैया औवाबो गैया। मा खालामनांगौ जाखो? बे बेराया बायजोब्बाय नै बेरा दुमनो टाइमानो गैया ओमफ्राय। मा मा मैगं सायखोलै? आलु सिब्रु आलु थालिर सबाय बिमा थालिर लाब्रा मा ओमफ्राय बेसर मैद्रु। बेसर मैद्रु। बे ओरै थमब्ले बैसां रायजोफोरनो बे आमगुरजोब बे ओरै गोलावथारलै गोलाव जायो एसे। थाइजोबनांगौबाथ' बिराद मोजां मोनजासिगोन आं। गोखै जायोना गोदै जायो। देनां खिथागोन आं रायजोफोर नैबेलाय नै आमगुर फिथाइया गोखै जायोना गोदै जायो देनां खिथागोनलै दे लोगोफोर। गोदैबा गोदै गोखैबा गोखै देनां हगारफिनगोन आं। बे गासिबो नै बे ओरै थमब्लेट बै दाउ गग्रासिम गोलावथार बैसाङालाय। लोगोफ्रा नायनानै मोजां मोनदोंबा कमेन्ट खालाम शेयार खालामना हो। चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो। नै बेलाय गोजौ मानि दंहैजोबो बे बैसाङाव मान होदों रायजोफोर। नायनानै मोजां मोनोबा साबस्क्राइब खालाम चेनेलखौ।